खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 29 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि समाजाव मुं सुजागोन, बयजोंबो सै खालामजानो हागौ, सांग्राङै सोलिनाया गाहाम। वृष राशि नखराव दावराव-दावसि जोबस्रांगोन, बायदि रोखोमनि जेंनाफोरनिफ्राय उदां जागोन, गोमानाय बेसेन गोसा मुवा बेसादखौ आखायाव फैगोन। मिथुन राशि देहाया मोजां मोनगोन, नखराव गोजोन थासारि फैगोन, साना गोजोनै बारलांगोन। कर्कट राशि गोसोनि साननाय लुबैनाया आद्रा जानानै थागोन, देहाखौ मेंनाय मोनगोन, दुखु दाहाजों सम बारहोनांगोन। सिंह राशि खामानियाव हेंथा फैनो हागौ, नखरारि जेंनाजों भुगिनांगोन, गावनि साननाय बादि जानाय नङा। कन्या राशि गाहाम सान, गोसोखौ गोजोन मोनगोन, लुबैनाय बादि सम बारहोनो हागोन। तुला राशि सिखिरि सुबुंफोरजों गाज्रि बाथ्रा बांसावनानै बदनाम खालामजागोन, बयजोंबो सोंखारि जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। वृश्चिक राशि गोसोखौ हमथानानै थानो हानांगोन, गावनि फारसे गोथौयै फोथायनायजों सोलिनो नाजानांगोन, साना एरैनो बारलांबाय थागोन। धनु राशि गोबाव समनि जेंनाजों भुगिनांगोन, गावनि आंगोफोरानो दुखु होनो हागौ, साना गोनो गोथोजों बारलांगोन। मकर राशि गोजोननि सान, मावनो लानाय खामानियाव जाफुंनाय फैनो हागौ, गोसोनि खोथाखौ बुंफ्रुनानै लानो हागोन। कुम्भ राशि आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, साना रंजा बाजाजों बारलांगोन। मीन राशि मुलाम्फा गोनां सान, बेसेन गोसा मुवा बेसाद आखायाव फैगोन, धोन दौलत आरजिनानै लानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।